खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि धनन्जय बर' गिबि गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव आं बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोसे जोंनि बर' हारिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आदा बाजै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरबाय। जोंहा बोथोरा बारा मोजां नङा, ओंखायनो सिगांफोरनि बायदि जोङो बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै रंजानो हानाय नङा। गावबा गाव न'आवनो जाहाथे थानानै बैसागु बोथोरखौ जोङो रंजायो बेखौ आं खावलायबाय। जोंहा भिडिअबो माखासे फैबावनो गोनां दंमोन, नाथाय जा जोंनि महामारि कर'ना भाइरास COVID-19 बेयो बारानिफ्राय बारासो जोंहा जाबोगासिनो दङ। ओंखायनो जोङो माखासे भिडिअ शुटिंखौ खालामस्लाबनो हायासै। उननि समाव जाहाथे जोङो बोथोरफोरा मोजां जायोब्ला जोङो शुटिं खालामनानै नोंथांमोननो भिडिअखौ हगारनो नाजागोन। लोगोसे आंनि जा साननैसो सिगां ओंखारनाय बैसागि सिख्ला बे भिडिअखौ नोंथांमोना एफा खम समनि गेजेरावनो एफा अनसायना लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिबाय। जोंहा दिनैसिम 9 लाख जोंहा बारबाय बे भिडिअआहाय। उनावहाय माखासे फैनो गोनां भिडिअफोरखौबो जाहाथे बेबायदिनो अनसायनानै लागोन बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।